खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दासान्दि आंबो मोजाङै दङ आरो आं दिनै जोबोर खुसि दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ साबायखर बावगोन बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय नोंथांमोननि अननाय मोजां मोननायाव आं दिनै 1000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय सो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो दिनैनि बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आं आंनि भिउआर्स लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ इयुनावबो बेफोरबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन आरोबाव जायफोर बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बा आंनि चेनेलखौ दासिमबो जायफोरा मिन्थियाखै स' बिथांमोना जायफोरा आंनि चेनेलखौ मोनो बा जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नों थाबैनो मोननो हानाय बायदियै जों बर' राव रायलायनानैनो इउटुबाव बर' रावखौ इउटुबनि गेजेरजों एसेब्लाबो जौगाहोनो सानो जों बर' राव रायलायनानैनो इउटुबाव गोबां भिडिअ हगारबोबाय आरोबाव हगारलांबाय थागोन नोंथांमोननि अननाय मोजां मोननायावनो जों इउटुबाव बर' राव रायलायनानै हगारबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लासो बर' रावाबो ससियेल मिडियानि गेजेरजों गोजौ थाखोसिम दावखोलांबाय थागोन स' आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गोबां गुबुन मेसेज होनो थाङाखै स' आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ साबायखरसो होनो सानदों थेंक इउ होनो सानदों थेंक इउ आंनि लोगो भिउआर्स लोगो नोंथांमोना आंखौ मदद होनानै बे थाखोसिम सफैहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जै बर' हारिनि जै बाय बाय